खेराइ मेथाइ बर' खुगा मेथाइ मुलुगाव खेराइ मेथाइफोराबो नागारहायै खाथिथार सोमोन्दो दङ। गोदो गोदायनिफ्राय खेराइ आयदाखौ नागारनानै बर'नि धोरोमनि फुंखाया मालाबाबो आबुं जाया। आयै बर' आबोरा आथरा जला खुन्थिया थुनानै बाथौ दुमनाया बोरो आइफोर बोरो बे बाथौआ बाथौ नङा बाथौ होननाया गुरु बायदि बायदि। बैसागु मेथाइ बोथोरा थाङो हालो दैलो गोसोआ थाङो आन्दो आन्दो गोजामा थाङो गोदाना फैयो समनि दाहारा बरायनानै लाबोयो बोसोर गोदाननि बैसागि सिख्लाखौ बैसागु आयो हाबाब बैसागु बैसोनि आगु जेरै लाइमोनसि बोसोरनि आगु नोंलायनो बैसागु बुङो सानसुनि गिरिफ्रा। बैसागु बोथोरा सफैलायबाय दाउ खौवौआलाय मेथाइ खनबाय बिफां लाइफांनि गोदान बिलाइफ्रा रोमलायबाय आय' गोदान गाबजों समायसारबाय ओहै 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 बायदि बायदि। गोसो थोनाय मेथाइ थुनलाइगिरिमोननि बादिब्ला गोसो थोनाया आनान गसाइनि जोबोद गिदिर बिहोमा। अननायनिफ्राय मोजां मोननाय आरो मोजां मोननायनिफ्राय गोसो थोनाय सोमजिखांफैयो। हिन्जाव हौवानि बेलायाव हौवाफोरनि बेलायाव मोजां मोननायानो सिमाबद्ध जानानै थाया। आगै बैसागि आंखौ दाबासि सिथ्ला सिबनो हायाब्ला आंबो सिबफागोन आगै दै लायनो हायाब्ला आंबो लायफागोन बायदि बायदि। जंखायलु मेथाइ मोजां मोननायनि दोहौजों नङाब्ला अनलायनायनि गुथालजों गावजों गाव जंखायलायनायनि मेथाइनि दाहारा बर'फोरनि गेजेराव गोदोनिफ्रायनो सोलिबोदों। जंखायलायनायाव अनलायनाय मोजां मोनलायनाय सिथाबनानै थायो आन्दो आन्दो। जेरै ओइ जोहोलाव नारखु ओजा मुलुग गिदिं गिदिं जब्रा फोथांग्रा जौ मोनलोङाब्ला नों साव होगोरा सोर बुंदोंलै बुरै आंनो खिन्थादे दानो रायख्रेबगोन आङो दारि दोंसेजों बायदि बायदि। जोहोलाव मेथाइ गोदोनि बिर जोहोलावजोमोननि गोहो बोलो हारि सिबिनाय हादोर सिबिनाय आखु आखलफोरखौ लानानै खनलांबोनाय जोहोलाव मेथाइफोरनि गेजेराव गोबां दं। जेरै गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै सा बाखांदो दे बिहामजो सा बाखांदो दे। माग दमासि मेथाइ दमासि जानायनि बहर लोंनायनि धुम बर'नि मागो दमासिया लोंनायनि खाजा जानायनि राजा। पुस माग दाननि दुंब्रुद गोजां बोथोरा फिथा सौराय एन्थाव सिथाव जानायनि मजा। माग दमासि बर'नि दमासि समाव दावदै मागिनो फैदों जोंलाय हरदो जोंनो दावदै दैसे। बेला गोदो गोदायनि बर'नि सल'बाथाजों बुंफबनाय लेजेन्डारि मेथाइफोरखौनो बर' खुगा मेथाइ मुलुगाव बेलाट होननानै मख'जोबदों। औ बिहामजो मंग्लि आयै मंग्लि जानाफा खान्थानि गामसा खेबथांजों गानना थांफानि रथ' आयै रथ' नंखाय नङाहाय आइफोर जोहोलाव सोमदोननि हारि सिबिनाया। हालुवा मेथाइ आबादारि मेथाइ गामिनि हालुवा सेंग्राजों हारिनि मुंखौ लाखिगोन जों गामिनि हालुवा सेंग्राजों हालेवो जों हानजा हानजा। सेर फाखाय फाखाय थाफ्ले बुद्रु बुद्रु लावगा आबेन राबेन खावब्ला बुरब्ला मोनहा दुब्लि फोथाराव हालेवदों खदाल जावदों जौ लोङै लोङै आबाद मावदों मेथाइ खनै खनै। हाम्फे दुम्फे सोमब्ले लामब्रे मोनहाबो लावगामोननि हालुवा मेथाइखौ खोनानानै गोसो दुंखांनाय मोनो। माइ गायनो खोथिया फुनो खंग्लाङो गामि रुवाथि लावाथि सिख्लाजों माइ गायफैयो मावो मेंथारा जों बायदि बायदि। बादारि मेथाइ गोदो गोदायनिफ्रायनो खुगा खुगा सोलिबोनाय माखासे बादारि मेथाइफ्रावबो बर' मेथाइनि बाख्रिखौ अरायबो मेहेरगोनां बिदै बहरा खालामबोदों। ओइ आदामोन बादारि दंफां दाननो थांबोला बन दाननो थांबोला जोंबो थांफागोन आदामोन अरनबारियाव सालबारियाव। हाग्रा बारिखौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गोथार खुलि होननानै सानग्रामोन। मोदाय दावदाय भुट प्रेत जिब जुनारनि गोथार थावनि सानग्रामोन। खनोमोन नाङालै आगैमोन सना जोंजों थांफानो मोदाय दावदाय हिउ हिउ मोसा मुफुर सिउ सिउ आगैमोन अरनबारियाव खारफानो हानाय नङा नोंसोर अरनबारियाव जोंजों हाजो खर' दंफां दाननो थांबोला बायदि बायदि आरो गोबां। फलानि मेथाइ ग्रुम ग्रुम गुम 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 सिलाय गावदों गुरमां सिखारि फैदों मै अमा खारलांदों थाखोमा बायदों दावराय मैराय बिरलांदों एब्र' हैबायदों। बर' खुगा मेथाइ मुलुगाव
हलानि मेथाइ माग दमासियाव बैसागुआव रंजानाय फोरबोआव हाग्रानि दाउमा दाउसा मै अमानि बेदर मोनजायोब्ला बर' फिसाया सुखुनाय मोनामोन देरहानाय मोनामोन बिब्दिनो गोबां फलाननि जोनोम बर'फोरनाव आरोबाव दंबावो लावखार मेथाइफोर जोंलाय लावखार गथ'फोर नोंसोरखौ गुमो जों दाफोर दाफोर जोंलाय लावखार गथ'फोर नोंसोरखौ नागिरो आफोर आफोर आरो गोबां हाव गुदु हाव गुदु हाव गुदु हाव गुदु आइसुं दाइसुं दासुं खि मोनामसु देखु देखु थिनासुरा कनसल बाथा आरो गोबां गेलेनाय मेथाइ दंसै बर'फोरनाव नाहा मैहा थांनायाव